खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। बे समाव दासिमनि मोननैसो गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गाहाय नेहाथारि लैहोर लैहोर गयारी बिथाङा BPF दोलोआव हाबबाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गाहाय नेहाथारि लैहोर लैहोर गयारी बिथाङा थांनाय माखासे सान सिगांहालागै बर' समाजनि माखासे गोबां बाथ्राफोरखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन एबा बाथ्रा बुंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नाथाय बिथाङा आथिखालाव बबे दोलोजों थानानै राजनितिनि खामानि मावबाय थादोंमोन बेखौ मिथिनो मोनाखैब्लाबो नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव जयनिं जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जयनिं जाखांनायनि उनाव फोरमायथिना होनाय बायदिब्ला आथिखालाव UPPL सरकारा आसामनि दैदेननाय हिमन्त बिश्व शर्मानि सरकारनि सिं जानानै एबा गंनानैसो खामानि मावनांगौ जायो आरो बेफोरबायदिखौ गैया खालामनो थाखाय जोङो BPF दोलोआल' मोनसे राहा होननानै बुंथिदों। नंगौ, बेनि अनगायैबो आरोबाव बुंथिनाय बायदिब्ला UPPL सरकाराव आथिखालाव जोबनो गैयै इनकाउन्टार जालांबाय। बेफोरबायदि इनकाउन्टारफोरखौ सुस्रांनांगौब्ला जोङो BPF दोलोआवनो थानानै खामानि मावनांगोन आरो बेफोरनि गासै सल्युसनखौ BPF दोलोआसो खालामनो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। घुस लानायनि दायाव सासे पुलिस ASI मुकुट आलीखौ हमनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि खौराङाव मिथिबावनाय बायदिब्ला आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै सरकारि अफिसारफोरा अफिसाव घुस लानानै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावबाय थानायफोरखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो हमबोबाय थानाय बायदिनो दिनैबो आरोबाव बख'नि सासे ASI मुकुट आलीखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा सासे आइजो मानसिनिफ्राय मोनसे घुस लानानै खामानि मावदोंमोन, जायनि दायाव ASI मुकुट आलीखौ CM भिजिलेन्स एबा एन्टि कारापसन बिथांमोनहा हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै धेमाजि जिल्लायाव थानाय मोन' दखरा आफादफोरनि बिबानगिरिफोरखौ लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि एबा सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव मावफारिया बादा खुंनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिबाय थानाय जादोंदि आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनि गासै जेंनाफोरखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समनिफ्रायनो खामानि मावबोबाय थानाय बायदिनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिबानगिरिफोरा माबायदि खामानि मावनांगौ आरो मा थांखि लानानै खामानि मावलांगोन बेखौ नोजोर बोनानै गासै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय मावथिआफारिफोरखौ लानानै मोनसे मावफारिया जथुम खुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि दिनैनि बे मावफारिया जथुमाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि आरो गोबां बिबानगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सासे समाज सिबियारि महरै सिनायथि मोननाय जिसुया समफ्रामहारिया BPF दोलोआव जयनिं जाबाय होनना मिथिनो मोनदों। मख'जाथावदि गोबां समाव जिसुया समफ्रामहारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव गोरिब रायजो राजाफोरनि न'खराव बायदि राङारि अनसुंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन हाबा मावनानै समाज सिबियारि महरै सिनायथि मोननो हादोंमोन। नाथाय आथिखालाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव बिथाङा BPF दोलोआव जयनिं जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि आथिखालाव BPF दोलोआव जयनिं जाखांनायनि उनाव बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय बोरैहाय समाजारि सिबिनाय मावलांगोन बेखौ समाजसो मिन्थिसिगोन होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों।